थांनाय 21 अक्ट'खालि गोजाम मावफुं आफादखौ सेफायनानै गोदान मावफुं आफाद दानाय जादों आरो बेवहाय आंखौनो प्रेसिडेन्ट खालामफिननानै माने जोङो गोदान मावफुं आफाद दानाय जादों। प्रसान्त बर'खौ गाहाय नेहाथारि आरो सीताराम बसुमतारी, दिननाथ बसुमतारी, रमिला इस्लारि लेङाइ आफादगिरि आरो माखासे साबा नेहाथारि, सासे रां दोनथुमगिरि गोदानै दाफिननानै जोङो मोनसे बोसोरथामनि थाखाय जोङो बिबानगिरिफोरखौ लानानै जोङो गोदान कमिटि दानाय जायो। जों रिजलिउसना जोङो बर' बिजोंनि थैनाय थांनायनि खोथा आरो बर' बिजोंनि सायाव जों गोथौयै सावरायनानै बे बर' बिजोंखौ जोङो बिटिसि एलेखानि आरो बिटिसिनि बायजोआव थानाय बे बर' बिजोंनि जेंनाफोरखौ माबोरै सुस्रांनाय जायो। थांनाय 58थि बर' थुनलाइ आफादनि गहपुर जथुम्मायाव जोङो मोनसे रोंगौसा आफाद एक्सपार्ट कमिटि दादोंमोन। जोङो बर' बिजोंनि जेंनाफोरखौ माने सुस्रांनायनि राहा दिहुननो थाखाय जोङो बे आफादखौ दानाय जादोंमोन आरो बेवहाय बिटिसिनि डाइरेक्टरेट, बिटिसिनि बिथोनगिरिजों लोगोसे माखासे रोंगौसा सोद्रोमाफोरखौ लानानै जों दानाय जादोंमोन आरो बियो जथुमबो जानानै थांबाय आरो बे जथुमनि गेजेरजों जोङो बर' बिजोंनि गासैबो जिथु जेंना बेखौ सावरायनाय जादोंमोन आरो दानि नेशनेल एडुकेशन पलिसि जिथुनिखि हारिमायारि सोलोंथाइ खान्थि फैगासिनो दङ, बे सोलोंथायारि खान्थिजों खारफानो हानाय बायदि जोङो माने बर' बिजोङाबो खारफानो हानाय बायदि जोङो माखासे मावथांखि जों लादों आरो मावथांखिया बेनोदि जोङो माने 2020 देग्लायनिफ्राय गोदान माने सोलोंथाइ खान्थि जानायनि खोथा दङ आरो बे हिसाबै जोंहा क्लास 10 थाखो 10 जोंहा बर' बिजों दंखायो। जिहेथु बे बर' रावा जोंना 80 फारियाव हाबनाय राव, बेयो गनायथि मोनजानाय राव आरो 10 थाखोसिम थाखानाय बे रावा बेखौ जोङो दानि NEP गोदान सोलोंथाइ खान्थिनि बादियै जोङो जिहेतु मेट्रिक परिखा थाला, हायार सेकेन्डारि परिखा थाला आरो बेखौ मोनब्रै बोसोर खालामनानै माने गासै 8 सेमिस्टार खालामनाय जासिगोन, 9, 10, 11, 12। बेनिखायनो जोङो बर' थुनलाइ आफादा डिसिसन मोनसे लादों, थांखि मोनसे लादों। बर' रावखौ जोङो 12 थाखोसिम जोङो आपग्रेड खालामनायनि जोंहा थांखि दङ आरो बेखौ बिटिसि सरकाराबो NOC-खौ हरबाय आरो आसाम गभर्नमेन्टआबो बेखौ मावफुंनायनि लामायाव फैबाय। दानि खोथा जाहैदों बे खामानिखौ मावफुंनो थाखाय जोङो गोजौ फरायसालिखौ आपग्रेड खालामनो, गोजौआव लांनो, हायार सेकेन्डारि लेभेलाव लांनो थाखाय जोङो आसाम सरकारखौ मैयानि थान्दै मेलाव जोङो मोनसे थांखिनि गेजेरजों खावलायनो सानदों जे मोनसे जर'खा बाजेट लानानै बे बर' रावनि जिथुनिखि 12 थाखोसिम जागोन बेखौ मावफुंनायनि राहाखौ लानांगौ। बेनि बादैबो बिटिसिनि बायजोआव थानाय आरो बिटिसिनि आउटआव थानाय जायफोरनिखि गोजौ फरायसालि दङ बेखौ गोजौसिन फरायसालियाव आपग्रेडेसन खालामनो थाखाय जोंहा माखासे लिस्ट बानायदोंमोन आरो बे लिस्ट बायदियै जोङो नांगौ रोखोमै जेरावनोखि स्टुडेन्ट एनरलमेन्ट दं, जेरावनोखि फरायसानि सानखोआ गोबां, बेखौ माने जोङो गोजौसिन फरायसालियाव माने दावगाहोनो थाखाय जोङो माने खावलायदों आसाम गभर्नमेन्टखौ। आरो बावैसो नोंथांमोना मिथिगौ जे NDFB-जों मोनसे सुक्ति जानो थांगासिनो दं आरो भारत सरकारा बै हा सिङाव थानाय माने सावरायग्रा ग्रुप आरो बिदाय ग्रुप बा संबिजिर ग्रुप बिथांमोनखौ मेइन स्ट्रिमाव लाबोनानै बिथांमोनखौ माने अभारग्राउन्डआव लाबोनानै गोजोन थासारिनि थाखाय सावरायनायनि जिथु प्रसेस बेखौ बर' थुनलाइ आफादा थान्दै मेलनि गेजेरजों बरायदों आरो जोङो बर'नि मोनसे सिभिल ससाइटिनि मानसि हिसाबै बा अर्गानाइजेसन हिसाबै आफाद हिसाबै जोङो खावलायदों जोङो समाजाव गोजोन थासारि लाबोनो थाखाय NDFB-नि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनांगौ भारत सरकार बेखौबो जोङो मोनसे प्रस्ताब लानाय जादों।
आरो जोङो बर' बिजोंनि फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैया। फोरोंगिरिनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोङो टेट आनजादाव जोंनि बिजाथिफ्रा खुब खम पासै। बेनिखायनो जोङो मोनसे जर'खा बर' बिजोंनि थाखाय टेट परिखा फाथिनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। आरो जों मोनसे गोजोनथाव बाथ्रा, जोङो CTET-आव बर' बिजोङा हाबाखैमोन, बर' फोरोंगिरि थिसननाया हाबाखैमोन। दा CTET-आवबो बर' फोरोंगिरि थिसननाया हाबसिगोन। आसाम गभर्नमेन्टआ बेखौ सुपारिस हरबाय भारत सरकारनि सुबुं फुंखा जौगा मन्त्रालयआव बिथांमोनहा सुपारिस हरबाय। आरो जों सानो जे CTET-आवबो बे बर' रावा जायगा मोनसिगोन। आरो बिनि बादैबो जोङो थुनलाइ होननाय मोनसे प्रजेक्ट, जोङो एसक'सिस होननाय मोनसे बेसरकारि अनुस्थानजों जोङो मोनसे गोरोबथायाव फैदों। आरो दिनै बेखौ गिबि मन्थ्रिनि आखाइजों जोङो बेखौ बेखेवनाय जाबाय आनुষ্ঠাनिक भाबै। आरो जों सानो जे उननि हाबाफारियाव जायफोरनिखि बर' रावारि नङा, जायफोरनिखि बर' बुजिया, बिथांमोनहा बे माबानि थुनलाइनि गेजेरजों बर' रावखौ बुजिनो हागोन, फरायनो हागोन। आरो बिनि बादैबो जोङो TTS होननाय प्रानहरि तालुकदारनि गांसे बिजाब मैया बेखेवदों। आरो बिनि गेजेरजोंबो जोङो टेक्निकेल टार्मिनलजिनि गेजेरजों जोङो बे बर' रावखौ टेक्निकेल टार्म बाहायनानै जाहाथे जोङो बे रावखौ फोथांनानै लाखिनो हायो। आरो इयुन जोलैया जाहाथे बेखौ इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों, फेसबुकनि गेजेरजों, कम्पिउटारनि गेजेरजों फरायनो हायो। बेखिनिखौनो जों आसा फारिनानै जोङो दानि बिरोंदायारि बे मुगायाव जों माखासे बेखौ बुक प्रजेक्टखौ जों लादों। आरो इयुनाव जोङो गोबां हाबाफारि बिदि आखायाव लानायनि जोंहा थांखि दङ।